मा खबर रायजोफोर शिब फुजानि दे दे नोंखौ जालांखाया शिब फुजानि नै फांलारु जानानै बनसो दानबाय थादो खासेया नि रायजोफोर नाय फांलारु जानानै बनसो दानबाय थादो नायसन नै मा रखमनि हरावनो बन दानबाय थादो फांलारु जाना लादो इयो नायसननि ओइनि बनखौनो मारै सेफायदो मार कारा जादों फांलारुआ बबे थमासो जानाय दा थांनानै नि खासेयाथ' आरो नि अरसो सायलायलायदों नि उथिनो रोंलियानो थरब्रै थरबा जानो हाया माने नायसन नि दाखालि हरजालांनाय माथो खासे फायाखैलै सोर नेवलि खासे फायाखै नै मानो नि शिब फुजायाव खामानि मावना फैनानै जिरायगासिनो मा खामानि हाजिरानिफ्राय सिस्टेमनि जागोनलै थिगानोमोन र' हायग्रायालाय इथिया गरम होबायसै बापु